सार बुबाग्रा मियानि हयते निया बुदलेजारनि हयते खिथारजांमां नखरनि नि दागा सपा खायसाखा जों तब नखया हरिना हनै तब जों नखरया ओंखाय दिनैबा आतैनो सानजानि हयते खिथारजांमां सार बुबाग्रानि लगेनि आफनो साहारै पुलिस बांखिया पाटका दिहनै साहारै पुलिस फाइयै ता प्राय 12टा बाजि दङ एखौ दाखाय खिदार जागलिया नक संनाय हनै हानो गुरिलाय दङ बाहायखाय दं मानसि नाय एबाखाय खामबायदि थैसोनाय जों नंनिखाय नखया